जानला मोनला मिथिया हसिया जानला मोनला बेबायदि पस्टा होलाबायखा मिथिबाय थांनानै बुद्रुहैजागोनबो मिथिबाय आंखौ बदनाम खालामनो नागिरखा मिथिबाय मोनगोनबो थांनानै दोखो दोखो मिथिबायना आंखौ माथा गरम दा खालामखा जानला मोनलानो आंनि लोगोफोरा मा सानजोबखो बेखौ हो आंनि गोसोथोनाया मा साननांगौ बे फट'खौ गैला ना साना लादों आंखौ मिथिबाय रायजोफोर खुनु हिनजावजों लिंक गैला दिनैफ्राय हिनजावखौनो दिनै आं फुरा डाइभर्स होबाय आरो ना खुनु आं हिनजावजों लिंक गैला दिनैफ्राय बेबो आंनि न'आव दाफैदों आंबो बिनि न'आव आंथ' थांखाया बिसिनि न' बे आलदा खोथा जिखुनु आंखौ दिनैनिफ्राय हिनजाव गैया होनना भूमिका आरो नाली एबा एन्टारटेनमेन्ट वर्ल्ड बाप बे सानै व्यक्तिखौ मानिबाय आं 3 days जाबाय कोनो न्यूज भिडियो शॉर्ट मूवी एरै फानि भिडियो अनिल मिनिफ्राय कोनो भिडियो फैलाबो नटिफिकेसन गाबलाबो खालि मबाइल बोखोबानो बे भूमिका नाली खाथियाव मोनब्ला आगरबाथि होननानै बरायगौमोन आं नोंसोरबायदि मानसिया गोबां माने ससियेल मिडिया गाथोननि थाखाय सेल्फ लाबाय गोलाव जोथों नाली आरो भूमिका जै गोलाव खासेवफोरनिफ्राय बावसिन जोथों गोबां बोर होबाय आं नोंसोरनि मबाइल भिडियो स्क्रल खालामना नायो आंनासो गेस्टिक दावखोलायबाय कुनु बेलेग भिडियो गैला मानिबाय हाबाय नोंसोर हले खिन्थु नोंसोर दाख्लैनो हाबाय दिनै आं भूमिका नालीमोननि बिसिनि पार्सनेल बेबायदि बेकग्राउन्ड बिसिनि जालायनायनि सोमोन्दै आं बुंनो सानाखै आं एखौ बुङा रावनिबो खोथाखौ आं जेबो बुङा गासैनो मिथिखाबाय बुजिखाबाय स' आं बेखौनो बुंदोंदि आं मानो निउज शर्ट मुभि भिडियो नुला सोमोनांथाव बाथ्राया बेनो इमाजिन बोखोबानो नाली भूमिका बिदिनो सोरबा हाई प्रेसार जायो थिग दं नोंसोरबायदि मानसिखौ जोरनो दोनथावथाव जायखिजाया मानो आं नोंसोरखौ गाज्रिबो होनाखै मोजांबो होनाखै जायखिजाया मानो दासान्दि 3 days नोंथांमोना गाथारनानै दङ आंनि मबाइलाव आरो जोंनि मबाइलाव बेनिखायनो नोंथांखौ सेलेक्ट खालामबाय अराय थाबाय थाथों बेबायदिनो अरायबो बेबायदिनो भाइरेल जाबाय थाथों गोबाव जै मै खासेवफोरबायदि जोरबाय थाथों जिउ गोलाव जाथों मा होनबावनो लोगोफोर जानोबो आंनि बायदि प्रब्लेमा नोंसिनावबो जादों जानोबो सोरबा मबाइलखौ नायनो बाबाय इउटुब नायनो बाबाय फेसबुक नायनो बाबाय नायनोसै आंबो बाबाय नायनो बालायबाय आं भिडिअ लाबोनो गोसो गैया लाबाथ' आङो भिडिअनि गेजेरजों आङो मान होदों आरो भूमिका एन्टारटेनमेन्ट नोंथांमोनखौ आङो मान होदों साबायखर बावदों आगरबाथि दङब्ला नोंसोरखौ आं सावनानै मान होगौमोन माने बिराद बाख्नायबाय आरोखि आं मान होगौमोन आं नोंथांमोनखौ बेबायदि सानथाम गाहाम माने फेसबुक बिनिफ्राय इउटुबाव फुरा नोंसिनि फट' भिडिअ नायनो थाखायहाय जायखिजाया माने नोंथांमोननिसिम जाबाय लोगोफोर बेनोसै